Bodoland Got Talent Season 2 Multi-Talent Reality Showआ सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय जोहोलावफुरि बारदै सिख्ला अडिटोरियाम हलाव 4 आगस्ट खालि लानाय जादों। गोसो गुदुं सुबुंफोरा बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 माल्टि टेलेन्ट रियेलिटी श'नि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हागोन। फैगोन 4 आगस्टआव माल्टि टेलेन्ट रियेलिटी श'नि थाखाय खौरां लानो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। जानबुं नाम्बार 7896129509। खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जानानै बड'लेण्ड गट टेलेन्ट फैबाय थानाय नैथि सिजन 2 दा बे हाबाफारिखौ जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सुक्लाय पार्कनि खाथियाव थानाय बारदै सिख्ला अडिटोरियाम हलाव लानाय जादों। दा बे हाबाफारियाव गोबां रोखोमनि आयदाखौ लानानै खुंफुंनो आखायाव लादो, जेराव जाहैबाय सावगारि आखिनाय, फेशन, मेथाइ रोजाबनाय, मोसानाय बायदि बायदियै लानाय जादों। दा साफ्रोमबो जायफोर गोसो गुदुं बादायारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय जे जेसेबांखिनि जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि हालामाव थानाय आरो गुबुन डिस्ट्रिक्टआव थानाय बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। लोगोसे देरहानायनि बिथांमोननो नोगोद 1,50,000 रां होनाय जागोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ नेशनेल लेभेलाव लाना थांनाय जागोन, जाहाथे बिसोरो मोसानाय, मेथाइ खननाय आरो बायदि बायदि रोखोमनि पेशन, बेबायदिनो सावगारि आखिनाय बेफोरबायदि बिथिङाव बिथांमोनखौ गोबां स्कप होनाय जागोन। लोगोसे बिथांमोननि जे हाबाफारिखौ लानानै जोंनि बिटिआर हालामाव बे हाबाफारियाव मावनो जागोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्टआव बे बिथांमोनखौबो अरायबो लानानै आगुवायलांबाय थागोन। गोजोन्थों।